তিনি সারিক 5টাও মানিক বাজারनि खबर फैगा आंथानि जे आरो बरफ खरकसा ड्राग्स जानायनि रम खाहनाय ओंखाय आं थांखा लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांगि थांखा आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजानाय स्रायनो आं कग्रक लामो सोङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्मा हनै कायसा बरक दङ बिनि नगो ड्राग्स फालो ओंखाय आबनो कक बिनि ककनो रगै थाङै आं नायथ'खा आनक बिसिं हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक आनो खूब साहाय्य खालायगा पुलिस ना ब्रक आपारानि बरक सुबाखा अजित देब्रमा ता खारि थांखा ता ओंखाय बिनि नगो रांमांखा बिनि नगो खाय रांमांखा 7,740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंखाय मांखा 39 टा ओंखाय आबरना जों सिस खाय तुबुखा ओंखाय ताई कायसा खाय बनि पुतानि नक रंजित देब्रमा आरो बोजों सार्स खायप्रो आपारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो बो जों नायथुगै विभिन्न जायगा रां बेराजाक तंमानि टोटाल 1,61,580 टाका जों रिकवरी खालायगा जोंहाबो बेपाक सिस खाय तुबुखा ओंखाय ताबो एनडीपीएस नि रायदा मते कायसा केस नाजांनाय बं एगेस्ट ओंखाय खोनागो ब्रावनो जों कोर्ट चालान दिनाय